एसे रोंगौ ना बेसे बुरजा रोंगौ दाउ बेदर ओमफ्राय दाउ बेदरजों आलु मटर बिसिनाव माने मानसिया माने मा जाहैबाय बिसिनाव आदिबो नुगोन ओमफ्राय नै गोरगुलायबाय आं नेपालिबो नुगोन ओमफ्राय मा होनदों बर'बो नुगोन बिदि होनना बुंदोंमोन आङो हिन्दीबो रोंगौ ना सब मिक्सार आरो ना मिक्सार ओमफ्राय नोङो खै बोसोर जागोन हाबा जानाया 10 बोसोर जाबाय आच्छा फार्स्ट फैना बायदि नों बर'खौ रोंना रोङामोन फार्स्टआव बर'खौ रोंना रोङामोन रोङा ना ओमफ्राय दासो रोंबाय बुजिजोबथारबाय दा बुजिजोबबाय गोलाव जानोसै आं ना बरिया दिनै फैलायबाय आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै ना आं मैया खोन्थादोंमोन ना जोङो माने मोनसे जायगायाव फैगोन होननानै जोङो अलरेडि मोनफैबाय जायगायावहाय मैया माने आद्रायाव आरो नै जों माने गारि लाना फैबाय आरो गोजान जायो नालाय जोंनिफ्राय खमसे खम जागोनलै 7-8 किल'मिटार जानांगौ माने जोंनिफ्राय आरो जोंनि न'निफ्राय जायगाया ओमफ्राय बे जायगायाव जों दायो मोनफैबाय ओमफ्राय मोनफैना जोङो एसे दायो दिन्थिलांसैलाय नङा होमबा दिनैबो माने मा खालामनाय जायो नोंथांमोना थांफाबाय थादो चेलाव जायनि न'आ जोंनियाव गारिखौ दोनबाय नुदों ना नै खोमसि जाबायना टाइमखौ एसे खोन्थानोसै टाइमा जाहैबाय नै 6टा गथ'फ्रा माने केरामसो गेलेबाय दं नै ओरैजाय बेखौथ' मिथिला आङो ओरैजाय नै माथो बैसांबो न' नुबाय माथो ओरैजाय बिस्रा माथाय बिस्रा मा बैसांसो नामा मानसियालाय ना आबर नामाथाय बेखौथ' मिथिला आङो ओरैजाय न'आ नै ओरैजाय बे न' ओमफ्राय ओरैजायहाय ना बैसांनि न'बो दं नै ओरैजाय नै थख'नि मोजां बानायदो आरो लामाया बोरै जाखोब्रा थांगोनसै आं जायखिया बोरैजायथाय न'आ औवा नैलाय नै मोनफैबाय दा अर सुखादों माने ओरैजाय वा नै इयाव आरो ना न'आ ओरैसो मा लामाया ओरैसो खोमा जों ओरैसो फैबाय रास्तायाव एफालासै ना एफालायासैलै एफाल साइडआव न' आच्छा डाঙर बायद' ना बर' नामा आदि आच्छा गाल' ना आं मैया खोन्थाखादों ना माने बिसिनाव माने बेलेग बेलेग जाथिनि मानसि नुगोन होननानै दाथ' एसे मोनाद्रायबाय नालाय दा नुवाबो जानो हागौ आरो ना बे जाहैबाय गाल' ओमफ्राय नै दा दिनै जोङो सोर न'आव फैदों मिथिबायना नै बे राजपुर फंबाय न'आव जोङो अलरेडि मोनफैबाय नै ओरैजाय वाव आं सिङाव हाबदै ओरैजाय सिङाव मा बानायदों बेखौ एसे खोन्थानोसैलाय नै बनायासै ना एसे खिन्थिनोसै वाव एलाय मा बर' ना मा फैयो बर' रोङा बर' नङा बर' रोंगौ नोंसिना आरो ना नङा बिस्रा बेथ' जाहैबाय मानसिया माने सेट्रिसो मोनदों बियो माबानि नेपालनि ओमफ्राय दायो माने बर'जों जाबाय नालाय बर'आनो जाबाय बर'खौ माने रोंगौ आरो ना थेवबा माने बारा रायलायबाङालाय बे बर'खौहाय एसे रोंगौ ना बेसे बुरजा रोंगौ दाउ बेदर ओमफ्राय दाउ बेदरजों आलु मटर आच्छा बरिया ओमफ्राय बोरो कट गल भात साबोगासिनो न' नोंना न'आव बाव গাঁৱৰে ক'ত আছিলে আপোনাৰ ঘৰটো ইয়াতে কি লিখিছিলে আপুনি টাইটেল কছাৰী কি কছাৰী মেছ কছাৰী মানে কি টাইটেলটো কি লিখে কছাৰীয়ে মানে বড়ো কছাৰী নহয় না লালুং কছাৰী सोनवाल कछारी ना मेस कछारी नुदों ना बिसना माने मानसिया आं मैया खोन्थाखादों ना बिसनाव माने मानसिया माने मा जाहैबाय बिसनाव आदिबो नुगोन ओमफ्राय नै गोरगुलायबाय आं नेपालिबो नुगोन ओमफ्राय मा होनदों बर'बो नुगोन बिदि होनना बुंदोंमोन आङो हिन्दीबो रोंगौ ना सब मिक्सार आरो ना मिक्सार ओमफ्राय नोङो खै बोसोर जागोन हाबा जानाया 10 बोसोर जाबाय आच्छा फार्स्ट फैना बायदि नों बर'खौ रोंना रोङामोन फार्स्टआव बर'खौ रोंना रोङामोन रोङा ना ओमफ्राय दासो रोंबाय बुजिजोबथारबाय दा बुजिजोबबाय ओमफ्राय नोंना बे बिनानावा रोंना रोङा एसे बुजियाखै ओरैनो बेना हाबा जाना खै बोसोर जाखो 1 बोसोर 3 माह ओमफ्राय बर'खौ रोंना रोङा इयो रोङा ना एसे बुजिया बुजियो आच्छा बुजियो लाजिदों माने आरोना बियो मोजां रायलायाखै ओमफ्राय नै बियो जोंना मामि नमस्कार दे मामि नতুन বছৰৰ আপনার কি লালুং না কি আছিল বলে আমি আপনি গালো
আপনার মানে মেন জন্ম কোথা আছিল মেন জন্ম মিংমাং মিংমাং আচ্ছা পৰা মই বিয়া হৈছে ন আচ্ছা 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 थैंक यू गोजोननाय थाबाय नै जाय ना ओमफ्राय जोङो दायो आं एसे रायलायबाय आरो ना ओमफ्राय ओरैजाय माने अराबो मोजां गोग्गोम होखादों आरो वाव नै माने अराव दाहाय माने नायनोसै नै दाथ' सोबनिबो मेगना थिगानो दाहाय माने 1 घन्टासोनि उनावहाय सोरनि मेगना सेहेराया माबायदि जायो बेखौ एसे खिन्थिनोसै आं ना वा लोगोफोर आङो माने मैयाथ' खोन्थाखाबाय नङा होमबा आङो जोंना माने 8 जनिया ग्रुप दंमोन नालाय बेवहाय माने जोङो फ्राय मैया गिदिंजोब्बाय दिनैहाय माने गिदिङै मैया माने न'खरसे थादोंमोन ना एसे गोजानाव होननानै बेखौ जोङो दायो नैबेसिम लास्ट माने फाइनाल आरो बे जोब्बाय माने जोबनायाव माने जोङो बेखौनो खिन्थिनोसै आरो ना फंबायना माने एसे गोजानबो जायो नालाय ओमफ्राय बेना जाहैबाय माने मा जाहैबाय बिमाया बेना बर' नोंना बिमा मामोनलायब्रा नोंना बिमाया मामोनलाय आबर आচ্ছা माने जों जायनि न'खराव फैदों ना बिस्रा बिमाया आबरमोन ओमफ्राय बिफाया बर' आरो ना ओमफ्राय माने बिसोर गामियाव जाहैबाय माने बे जाहैबाय बाहुनि ना नोंसिना बाहुनि दाना 2 नं पाहारपुर एकदम माने बिसिना ओरैजाय साइडआव माने आं दाख्लै बिथांमोननि गामियाव फैनानै हाबानिबो मोनसे भिडिअ बानायखांखाबाय आङो बिथांमोननि गामियाव माने ओरैजाय साइडआव माने आबर दङ आबरथ' नङा जेनेबा माबा नोंसोर गाल'सो होनोसै माने गाल' आरो ना ओमफ्राय माने बिसिना जाहैबाय बिनि हिन्जावाबो जाहैबाय माने नेपालि ओमफ्राय आरो बिनि फंबायनि हिन्जाव दानि आं रायलायदों ना ओमफ्राय बिनि फंबायनि हिन्जावाबो जाहैबाय कसारि माने ओमफ्राय बिनि हिन्जावा माने फ्राय बर'खौ रोंबाय आरो माने 10 बोसोर ना 11 बोसोर जाबाय होनदों बिथाङा माने हाबा जानाया ओंखायनो माने बेना हिन्जावा फ्राय बर'खौ बुजिबाय ओमफ्राय माखासे बुंनाय प्रनाउन्सियेसनफ्रा बारा जायाखै आरो ना बेनिफ्राय दा फंबायनि हिन्जावा माने बुजिथ'वाखैनो बोसोरसे 3 माह ना 6 माह जाबाय होनदों हाबा जानाया निश्चय माने रोंगोन आरो ओमफ्राय दानि इयाव दंमोन ना सासे बिमादै ना बियो मादैमोन दा इयाव थानाय मादैमोन नङा होमबा औ बाजैसोमोन औ बाजै बेजों एसे रायलायबाय नङा होमबा बे जाहैबाय जोंहा गगामुग हालामनि सिङाव थानाय ओरैजाय गगामुग ओमफ्राय मिंमां सिङाव आरो ना बाहुनि फ्राय जोंनि खाथि खालानि मानसिफोरा मिथियो आरो ना ओरैनोथ' जेनेबा रिभिनिउ भिलेज हिसाबै दङ माने 2 नं पाहारपुर ना ঠিক আছে लोगोफोर जियानो जा जायखिया जों मोनफैबाय ओमफ्राय खिन्थिलांबाय थानोसै नोंथांमोना थांबाय थाबानो जाबाय रेडि लाबबाय जोंना होथानसैलाय खिन्थिनोसै नै गिलासाव रेडि ओमफ्राय ओरैजाय बेदराबो रेडि जाबाय ओमफ्राय ओरैजाय बैयो मा बुस्थु क्या है भाई मद आच्छा मद नै ये जाहैबाय लासर नुदोंना मोनसेया गोलाव गोलावा नुदोंना खा होबाय नै लासर ओरैजाय नखैना बे आंनि ओमफ्राय आं दायो नै आंना मिथिबायना नै आथिंखौ जादों माने सावदोंमोन आरो ना जानायसै आं मादि माबाखौ आथिंखौ बिराद गोरा नाय गोलाव जानोसै आं ना बढ़िया टेस्टी होता है सुलाय तो ভাল না খাবলে नै दायो जोंना लास्ट एन्डिं आरोना बियो माने जोबजोब्बाय आरोना साफा फिनिश जाजोब्बाय आदाय जोबजोब्बाय माने खिन्थु नै आंनो जोबाखै आरोना दंबायसो आंना नै आंना जायगायावनो लाखाना खाथियावनो नै बिदि आरो एसेल'थार जेखौ फोजोबजोबगोन आं बेखौ साफा फोजोबजोबगोन आं नङाबा थाङा आं फोजोबागौ माने लास्ट एन्डिंआव आङो नै आं माने दिनैहाय आरोना गुफुर लाबाय माने बे लकेल आरोना एसे दंबायो बेखौ फोजोबनोसै नोंथांमोननो आङो मैयाबो होनना लाखादोंमोन ना फैनानै एसे खिन्थिगोन होननानै खिन्थिबाय दिनै आरोना लोगोफोर भिडिअआ बेखिनियानोसै नोंथांमोना जुदि मोजां मोनबा हाजासे लाइक आरो शेयार खालामना होदो आंबो एसे नांबाय दै लोंगोन नालाय एसे नांखासिगोन नङा होमबा अके बाय बाय